Good morning everyone and welcome back to my channel once again. So नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव बरायहरबाय गासैखौबो. So नोंथांमोना माब्रै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ. जोंबो मोजाङैनो दङ ना नै जोंहा दिनैहाय शुटिं सोलिगोन आरोना बेनिनो बिहाइन्ड दि सिन आं नोंथांमोन देखायगोन. नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ. नै जोंहा शुटिंनि सामानफोरा सफैबाय नै जाग्रा लोंग्रा मा दङ नै आर्टिस्टफोराबो माखासे सफैबाय नै दायो आङो साहा फुदुंनोसै. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. स' आं खामानिखौ स्टार्ट खालामसै. बारा फारि फारि देखायबाय थाला भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन नालाय. स' नोंथांमोननो दा आर्टिस्टफोरखौ आङो देखायगासिनो. Much later. नै लोगोफोर शुटिंआ जासिगोन जोंहा स्टार्ट जाहांबाय. खौ बानगोननो नै आंहा देवानि पार्टसो मोनदों. देवानि बायदि नुना नुवाखै लोगोफोर? खोन्था हरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव. नै स्टार्ट जाहांबाय जोंहा. आयु गिलिरदां बिसोरा बानखाबाय हनै. नै सुरु जाजेनसिगोन जोंहा शुटिंआ. बिना पैसा पाउडार नै सान्दुं गोसा नै दिनै बाप्पारे जोंहा खारनांगासिनो नै बिथिं खारलाय सान्दुं गोसायाव सेस. जोंहा बिथाङा साथा हमना होग्रा जादों बडिगार्ड केमेरामेननि. नायग्राफ्रा नै बिथिं माखासे जोंहा एक्टरा बिराद खस्थ' मोनबाय सान्दुङाव. नै लाबोगासिनो नै डाइलग सोलिबाय जोंहा. जोंहा नायग्राफोर आर्टिस्टफोर गासिबो दंलाजोबो नै. सान्दुङानो जाथारला. जोङो माने जोंनि रल गैखाया नालाय दायो न'आवसो जागोन नालाय जोंना. ओंखायनो एसे सायहायावहाय रेस्ट लानो थांसैनि जोङो. शुटिंआ सोलिगासिनो आरोना लोगो जाजोब्बाय नै लोगोफोर. रेस्ट हाउसआवहाय फैबाय नै जों माखासे. दायो दसे रेस्ट लानोसै बेयावनो. नै रेस्ट लादों जोंहा गरमखाय. 1 hour later. नै लोगोफोर जोंनि शुटआनो दायो जाथ'वासै आरोना. ओंखामसो जाग्रोसिगोननो 1ता जालायबाय नालाय टाइमा. नै फिसालाखौ बिहरबायमोन आं लामायावनो. दा ओमफ्राय लांफैफिनगासिनो आरो ओंखाम जानो थांसै. स' लोगोफोर दा नायबानो जाबाय एक्टिं जायोना जाया एसे खालामनायनोसै. फार्स्ट ट्राइ गाबथारबाय नै आंनो फिसालाया थानो. फै अ नै गारियाबो सफैबायानो नै थांनोसै नै लोगोफोर न'आव थांफिनसै. फिसा गोनांखायनो आंहा मोजांखौनो भिडिअ लानो मोनाखै. गुदखा मास्टार आगैमोनबो दंफैयो. ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय सोर दंफायो. दा माने बिहाइन्ड दि सिनखौहाय नोंथांमोननो देखायगासिनो. गासैखौथ' फारि फारि रिभिल खालामनो हाया नालाय. ओंखायनो दा ससे देखायनोसै नोंथांमोननो. स' नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ नुबाय थागोन शुट खालामनायनि बिहाइन्ड दि सिन. स' जाय दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो. इन्टारेस्टिं भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना. नै दायो माखासे आर्टिस्टफोरखौ लायनो थांगासिनो आरो ओमफ्राय न'आवहाय ओंखाम जाहैफिनसिगोन. स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम. A few moments later. नै लोगोफोर किचेनाव बिराद गरम आरोना. आलासिफ्रा जागासिनो. ओमफ्राय जानानै दायो शुटआ जाफिनगोन नालाय शुटिंआ. ओमफ्राय आंनिबो दङ नालाय ओंखायनो आङो नै रुमाव फैनानैसो नै फ्ल'राव जिरायनानैसो नै जागासिनो आरोना. स' लोगोफोर आङो आलासिफोर जानायखौ देखायबाय थायासै. बिराद गरम बोथोराबो. ओमफ्राय फिसालायाबो एसे दिगदारना बेखौबो लाबोनांगौ गोनां जायो. स' ओंखायनो नै दायो जानानै लाबाय नै जल्दि जानानै ओंखारनानैहाय शुटिंआवहाय थांफिनसै आरो. Meanwhile. नै जाखां लोंखां नेक्स्ट लकेसनाव सफैबाय. दायो जोंनि आरो शुटआ स्क्रिप्ट फोरोंगासिनो बिथिं नै सफैजोब्बाय जोंहा.
दुरलाय दङना गैया जाखो न'आवलाय वाह क्या एक्टिंग कर रहा है दुरलाय नै दुरलाय न'आव दंना गैया फालाय आया बारा जाबाय ना बुंनाया हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल 여기 시오 사시간 다운 없을까요? 누가 치고래시 사사 골라보는데 그가 뭐야? 주제하게. 그럼 이거 무슨 라고 다시 보나? Thousands of tears later. नै जोब्बाय जोंहा आंनि सुदा जोब्बाय दसेनो ओमफ्राय नै बिथिं गासिबो माबा लोंगासिनो लेमन जुस नारें बिदै नै लोंनोसै एसे मेंगु जोब्बाय नै गासिबो बिथिं नै माखासे आर्टिस्टफोरा बिथिं दङ नै आंनि रला गैला जोब्बाय दिनैनि थाखाय जोब्बायना आबाना मामिना जोब्बायना सोलिगासिनो शुटिंआ दाबो जोबाखै शुटिंआ सोलिगासिनो लोगोफोर आंनि रलाथ' जोब्बाय दहायनो ओमफ्राय बेलेगनि रलखौ नायनो होननानै थादों आरो लोगोफोरा बेटारिया एकदम ल' जाबाय माने एमटि जास्रासिगोन आरो ना स' आङो दिनैनि ब्लगखौबो एसेयावनो दोनथ'नोसै स' नोंथांमोना नायनानै माब्रै मोनखो नोंथांमोना नुबाय थागोन बेबायदिनो स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन Bye bye. Thanks for watching.